हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनै गुबुन मोनसे भिडिअ बनायनाय थाबाय दिनै जोङो गामियाव हाबा जानो फैदो नायलांबाय थादो आरोना जों दायो थांगासिनो गामि माने आंनि जोनोम गामियाव आरोना हलानि गामियाव जों दायो थांगासिनो मामा देव बोराय जों थांगासिनो Boleh mata. Dia lah nama cikan. जों दायो हाबा जागोन लाहानि न'खौ मोनबाय आरो जोङो हाबा जागोन लाहानाव हाबैला जों गिर्जायाव हाबा होनायखौ नायनो थांनोसै Binara kita Lemsar and Monica जों थांबाय थादों गिर्जायाव गिर्जा मोनफैबाय गिर्जायाव हाबासो आरो जोङो गिर्जायाव मानसिफ्रा जोबोद भिर बाबाय आरोना लाजिनाय मोनबाय सिगाङाव थांनो Ya cara kena dorang ini Lemsar and Monica kecil kan jahil tuh kan jahil jaga kemennya kena dengaran ini belum jangan ini dorang khusus खैनाखौ गिर्जानिफ्राय लाबोबाय आरोना आथिं सुनो थाखाय गेटआव ज' जादों जोबोद भिर जोबोद मानसि जादों नायलांबाय थादो माबायदि आथिं सुयो मोनफैसिगोन दसेबाव मोनफैबाय
जों दायो ओंखाम जानोसै आंनि भिडिअ बेखिनियावनोसै जायफ्रा आंनि भिडिअखौ मोजां मोनबा अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम एबा शेयारबो खालाम